ठाकुर गामियाव दङ दिनै फुङाय सिरि जों प्रग्राम चेंखा आबुंनो चिनी मीटिंग पाइखा अरनि चंद्रनाथनि CPM BJP जुदा जुदा बदलनि गोबांना चिनी ताकुते बुकुक संरक राजानि थानसानि लामानो हामजागै बरक जॉइनिंग खालायफैखा फाइनाय चंमारियो आंध्रस सिम्बलो बुट देनान बागै बरक जतनो समाय तांलायखा चिनी तेबो मीटिंग तंखो आबुंनो रुनुक तंना चिनी उक्लोगो जारा बसाई तंनाय हास्तिनि गोबांमा बरक रक जोंनो नुगै खाथुम खाजांनाय जों सिउ चिनी ते 4-5टा प्रोग्राम तिनी खयाम चायो तंगो थांनाय 3-4 दिन कमलपुरो पार्टो जे क्लाइमान जागा आं अनिमेष देवबर्मा फुं 7टा থেকে हर 10टा पर्यन्त जों कैम्पेन नि वार्क खालायखा फाइनाय सालनै जों खयाव खालायनाय ते वाइसा कमलपुर फिरक थांनाय गोबांमा बरक जोंनो टाइम सानो जों टाइम रिमाया हियाबा जत्त ताकुकै बुकुक सं जारा तिप्रामथा एवं आईएनपीटी तिप्रामथानि एलायंस तो हामजांनाय ताकुक संनि थानि थांनान बागै जों चाइतोगै दं हामबाय रेस्पॉन्स काहामुङैनो तिनि बरक चागि हायचे पियाब्ला नुख्राब्ला पियाब्ला बाहायिं दं हायचे যদি সত্য সচেতন করে যদি মদ দল বুট নীতি পেছনে যে তুমি দল ওকে আমি যখন থাকি অনুরোধ ম আইপে আরে ভাই মারা বড় না आएंगो 4 दिन का 8 दिन ते 2 दिन के 10 दिन तक 10 दिन जदि